याव दायो आङो मोननो हायाखै आरो अरुनदयखौ ओमफ्राय गोदान सरखार फैनायाव मोनाखै? ओमफ्राय मा होनो बे अरुनदया आं ब्लगावबो थांदोंमोन आंहा मा होनो ब्लगाव नामालाय दोङो होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय डिसेम्बर मासावबो आंहा हाबाखै ओमफ्राय आङो माथो जामारदों होननानै आं बेयाव थांदों ओमफ्राय बे बुंदों नोंहा नामा दोङो दा सेकेन्ड बारखौ नोङो नेदो होनना बुंबाय आरो आंखौ नामाबो नोंहा दानजायाखैमोन होननानै आरो ओमफ्राय दा एबार खेबसे आं दानजाबाय आरो ओहो मोनाखै। बिदिबा नोङो मा होनना बुंनो सानदों गावखौनो गोसोआव दुखु फोरमायनो सानदों? जोङो बे जि 1250 थाखा जों मोनोमोन बिजोंनो जोङो सोलियोमोन आरो जि मा होनो बिदिनो गथ'फोरनि बिदिनो टिउसनफोर जोङो मालाबा होस'नो हायैफोराव जों बेफोरखौनो जों होना होयोमोन आरो बिजोंनो सोलियोमोन जोङो। बिदिब्ला नोंथांमोना माबायदि सरखारखौ नागिरदों बा माबायदि दैदेनगिरिखौ लुबैयो? जोङो दायो जाय सरकारानो दायो जों मोजाङै दैदेनो बेखौनो जों मोजांखौ लुगैदों आरो। एबाराव माबायदि दैदेन बिजाथिफोरखौ नोंथांमोना सायख'नो लुबैयो? सरकारखौ दायो दिपेन सारा जाहाथे जोंफोरखौ नाहरो आरो मोजाङै जेन उथिलांनो हायो बेनि थाखाय जाहाथे दिपेन सारा जों बायदि गरिबफोरखौ नाहरो बिनि थाखाय आरो दिपेन सारा देरहानानै इसोरनि अननायाव देरहालांथों आरो मोजां हारिनि थाखाय खामानि मावलांथों बेखौनो जों लुगैयो आरो आं बेखौनो आर'ज खावलायो। अरुनदयाथ' जों मोनाखै जिबा डिसेम्बराव खनसे मोनबाय बेनिफ्राय बे डिसेम्बरनिफ्राय जों मोनाखै आरो दा दस्राफोरा हाबलायसोबाय दा जोंनियाव नायनो थांब्ला जोंहा हाबाखै बेनिफ्राय जोङो सानै साथामसो थांबाय ब्लगाव थांनानै जोंनि अरुनदया मानो हाबासै होनना बुंबोला नोंसोरनिया दानना होबाय मथथे गोदान लिस्टआवसो जिथु गोदान लिस्टआ ल'आसो मोनदों पुरुना लिस्टखौ दानना होजोब्बाय होननानै बिदि बुंबाय आरो होमबोला जोङो दुखु नांबाय आरो होमबोला सिगाङावबा जों अरुनदयखौ मोनबाय हादोंमोन खिन्थु दा गोदान सरखार जानानै मानो दानना होनांगौ बिदि साननानै जोङो दुखु मोननो हायबाय आरो दा बिनि बिखयै जोंनो सिगांनि इउ पि पि एल सरखारखौनो नांफाफिनगौ दा जों बेखौनो सापर्टआव दोङो। गोदान सरकारनि माबाहै जोंनो दिपेन बर'खौनो नांगौ दा दुखिया दरिद्रनि थाखाय बिसोर जोंखौ नायगोन आरो अनगोन दा जों दिपेन बर'नि थाखायनो जों आर'जआव गाबगोन आरो बेनो देरहानांगोन। दिपेन सारा जाहाथे बे इलेक्सनाव देरहायो बेखायनो आङो गौजौनियाव खावलायबाय आर'जआव बिबाय आङो।